खुलुमबाय आं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जोंनि 30 नं गरेश्वर समष्टिनि सिङाव थानाय जों रंमहल गामिनि आंनि मुङा जाबाय सुमिन बसुमतारी आं गिबियावनो खुलुमबाय। आच्छा नोंथाङा गिबियाव मा आफादाव माने लोब्बा दंमोन? आं गिबियावनो आङो आबसुनिनो सासे बिबानगिरिमोन आरो बिनि उनाव आङो बे जोंनि आन्दलन जितु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेनि दिननिफ्रायनो आङो आबसुनि माबायाव बारसोमदोंमोन। बे जाबाय 1986 निफ्रायनो आङो बारसोमदोंमोन। बे आन्दलनखौ खामै खामै जोङो जेराव माने जोंनि जितु अभाब अभिजुग दङमोन जोंनि मोनथाय बेफोरखौ नागिरनानै जोङो किसु आन्दलनखौ खालामबोदोंमोन। जोंनि ओनसोलाव गोलैसोना थानाय रास्ता घाट दलं फरायसालि बायदिसिना बिथिङाव जों बिराद अभाबिमोन आरो बेफोरखौ लानानै जों एसे आबसुनिफ्राय संग्राम खालामनो गोनां जादोंमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो जोंखौ दैदेनदोंमोन। दा बर्तमान लासेयावबो जोंनि जिबिलाक थांखि बेफोराव जों खहाय सहयोग खालामनानै दोङो आरो बेयाव जों मदद होगासिनो दोङो। आच्छा नोंथाङा माने BPF-आव माने दङमोन नामा? गिबियावनो 1995 मोन नामा जोंनि जितु महेश्वर बसुमतारी बिथाङाबो सासे 2005 मायथाइयाव बिथाङा इलेक्सन गेलेदोंमोन। जोङो सम्पूर्ण माने बिथांखौ BPF बिथाङाथ' निर्दलीय हिसाबै गेलेदोंमोन नाथाय BPF-नि जानानै जोङो बिथांखौ देरहाहोदोंमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय बिथांखौ देरहाहोनाय उनावबो जों BPF जानानै दोङोमोन। नाथाय बियो जितु 10 बोसोरिया शासन मोनबाय बे अबस्थायाव बिथाङा जोंखौ जेबो रेसपन्स होदिया। जों जिबिलाक मानसि गोलैसोना थाबाय फादार अफ बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्मजों जि आन्दलन खालामबोबाय बिथाङाबो बे समाव डिस्ट्रिक्टनि सासे बिबानगिरिमोन। नाथाय बियो इलेक्सन गेलेनानै जितिया EM जाबाय EM जाखांनायनि उनाव 10 बोसोरिया EM दा कार्यकाल जोबलांबाय। नाथाय जोंखौ कुनु काले बियो रेसपन्स होदिया। बेजोंनो जों जेल जाफादोंमोन। नाथाय दिनैसिम महेश्वर बसुमतारीया जोंखौ नायफिनदिया। जोंनि समष्टियाव गोलैसोना थानाय अभाब अभिजुग बायदिसिना बिथिङाव बिथाङा जोंखौ बन्सित खालामबाय। जोंखौ ओरैबायदि बन्सित खालामबाय जोंनि जायखिजाया बे संग्राम होनाय व्यक्तिफोरखौ बियो नेवसिना दोनबाय आरो जिबिलाक माने जोंनि दिनावनो फादार अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनावनो मुंख्लं जालांनाय 1135 जन थैनायनि नखरफोरखौ जेबो बिथांमोना सहाय सुजुग खालामदिया। ओंखायनो बिथां महेश्वर बसुमतारीखौबो जों दिनैनि तारिखआव बर्जन खालामबाय। बिथांखौ जों बे नै गरेश्वर समष्टिनिफ्राय जायखिजाया माबाजोंनो बिथांखौ फेजेनगोन जोङो। बिथांनि सासन कालखौ जोंनो नांलिया। बिथाङा सासे बिराद माने कराप्टेड मानसि ब्लकनि पार्सेन्ट जाग्रा मानसि। बिथाङा धुलाबारियावबो दलं गंसे माबा खालामदोंमोन नाथाय आद्रा जाना थाबाय। बेनि फैसाफोरखौ बिथाङा माने लाबनानै बरननानै जाजोब्बाय। नाथाय दिनैसिम बे समस्याखौ बे समाधान खालामना होनो हादिया। दिनैनि तारिखआव बिथाङा दिनै 10 बोसोरनि उनावबो जोंनि ओनसोलफोराव जेबो माबा खालामना होनो हादिया। नै इलेक्सन बोथोराव बिथाङा जायगा एसे अन्थाइ गारफ्लाना होदो आरो किसुमान जाम्बा जथा मानसिफोरनो फैसा जासिथिंनानै बियो गावनि BPF-नि सदस्य खालामना लानो नाजागासिनो दङ। नाथाय बिनि नाजानाया फेलें जादों आरो जों बिथांखौ फेजेनथारगोन आरो जों बेखौ सम्पूर्ण नै जों 100 to 100 बुंनो हायो बिथांखौ जों फेजेनथारगोन आरो बिथांखौ हाग्रा मोगथांखौ जोंनो नाङा।
दिनै मोगथाङा 10 बोसोर सासन खालामनायाव जितु जों गोखा फिथाइ मोनबाय बे गोखा फिथाइनि थाखायनो दिनै बे मोगथांखौ जोङो नेवसिबाय जों सानो बिनि केरेक्टारा बहुत लुजार आरो बिथाङा गिबि गिबियावनो सासे हाबा खालामबाय नैथि खेबसे जय जानायनि उनाव आरो खासेबाव माने नेपाली हिन्जावसा लाबाय बियो आरो दा नै देरहानो थांबा बिथाङा आरो सासे लाबावगोन बिथांनि जितु केरेक्टार जोङो मोजां मोनाखै बिथाङा सिनि बायसा गोदै नाथाय बिनि चरित्रआ बहुत गाज्रि ओंखायनो जोङो नैबे गरेस्वर समष्टिनिफ्राय महेश्वर बसुमतारीखौ जों बिदाय होथारगोन बे गेरान्टिखा जोङो 88आव बा बड'फाखौ जों गरेस्वराव लाबोदोंमोन जोङो बेयाव मास रेलि खुंनो थाखाय लाबोदोंमोन नाथाय जोंनि जितु माने प्रशासन बे प्रशासना 188 धारा 144 धारा होनानै जोंनि बे मिटिं खुंनाय माबाखौ माने फेलें खालामना होनायसै बेयाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारियाबो फैदोंमोन आरो जोंनि रबिराम ब्रह्म आदामोनाबो फैदोंमोन बेयावहा मिटिं खालामनो आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो फैदोंमोन जों बिथांमोनखौ हांख्रायना लाबोदोंमोन नाथाय बिसोरो 144 धारा होनानै बे मिटिंखौ खुंनो होदियासै आच्छा नोंथाङा दा माने माबाफोर आफादफोराव माने जड़ित दङ नामा दा आङो फैयै फैयै बिएसि टु बिटिसि टु बिटिआर बे बिटिआरनि जितु सुक्ति बे सुक्तिखौ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो जितु खान्थि सुक्ति बेखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरो बे गोजोननाय मोननायनि लोगो लोगोनो आरो बेवहा जोंनि जितु इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि मोनसे गोजोन थासारि लाबोनो नागिरदों जोङो जोंनि दा जिहेतु गोदोनिनो जों आबसुनि बारग'नाय मानसिखिना आरो बै गोदोनि जोंनि बड'फा एबा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि मोना दैदेननाय जितु भलेन्टियार फर्स बिनि गासै रङिया पार्ट आरो गरेस्वर पार्ट जों गासै ज' नांनानै जोङो बे परिबर्तनखौ नागिरदों जाय परिबर्तननि जात्रायाव जोङो गासैबो ज' जानानैहा जों आगान सुरदों जेराव बे बिटिआर सुक्ति गोजोन सुक्तिखौ लाबोनायनि थाखायनो जोङो गोजोन मोन्दों गोदोनि जितु बिपिएफनि 17 बोसोरिया शासन बे शासनाव जों थालिया खारन जोंनि गोदोनि जितु माने बिटिआर सुक्तिनि जरिते सिफ जाना दङमोन बिथां थेब्ला बसुमतारी होननासो जों सिनायोमोन बिनि उनावसो हाग्रामा महिलारि नामै नामाकरन बिथाङा लादों बिथाङाबो दैदेनदोंमोन बिथांखौ जोंनो दा जितु नुबाय जा अबस्थायाव बिथाङा 17 बोसोरिया शासन सालायबाय बेयाव जों गोजोननाय गैया ओंखायनो जों दिनै गोजोन सुक्ति बिटिआर सुक्तिखौ जों गोजोनथाव मोननानै दिनै जोङो गासैबो गोदोनि एक्साबसु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय एक्साबसु आरो भलेन्टियार फर्सआ जोङो सम्पुर्ण सहयोग होदों इउपिपिएल दलाव बिनि बागैबो आरो जाय 17 बोसोरिया शासनाव EMGM जाना दोङो बिथांमोननि सासनखौबो जों बहुत गाज्रि नुबोबाय बिसोरो गोखा फिथाइसो नागिरदोंमोन बिथांमोननि जितु 17 बोसोरिया शासन आरो गोदौ जितु आन्दलन खालामदोंमोन बिसोरो मिसा आन्दलन खालामदोंमोन जोंनि बर' जाति नङा गासै जाति जनगोष्ठीखौनो बिसोरो थगायनायनि थाखाय आन्दलन खालामदोंमन बिसोर गादि टु गादि लुबैसोला थाखा बिसोरो हाजोनि खमान थाखा नागिरदों बिथांमोना दिनै बेफोर बायसा कराप्टेड लाइनाव थांनायनि थाखायनो जों दिनै गासै बारग' एबसु आरो भिएबा गासै लोगो नांनानै जोङो बे सासनखौ जोङो गारनो नागिरदों आरो आं खावलायो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टल' नङा गासै बिटिआर ओनसोलनिनो बारग' एबसु आरो जोंनि गोदोनि दाजानाय भिएफ भलेन्टियार फर्स एबसुनिफ्राय जि मानसि सारेन्डार जादों बिथांमोनाबो जाहाथे गासै लोब लोब ओंखारनानै इउपिपिएलआव जगदान होयो आरो लोगोसेनो आं खावलायो बे 17 बोसोरिया शासनाव हाग्रामाया जेरैबायदि थगायदो बे रोखोमनो
एनडिएफबिफोराबो जाय जाय थांदो बिथांमोनाबो जुदि बे रखम थगायजाया बे मान गैया बिथांमोना थगायजागोन बे 17 बोसोरावनो जों गोखा फिथाइखौ मोनखाबाय आरो एनडिएफबिआबो बे रखम गोखा फिथाइखौसो जानो थांनो नागिरदों ओंखायनो आं खावलायो गासै जोंनि एनडिएफबि बिथांमोनाबो जाहाथे हाग्रामानिफ्राय एगारनानै जोंनि ओंखारबोनानै जोंनि इउपिपिएल दोलाव मोजां थासारिनि मोनसे सुक्तियाव बिथांमोना आगान सुरनांगौ ओंखायनो आंबो खावलायदों बिथांमोना जों 100 to 100 बुंनो हायो हाग्रामानि 17 बोसोराव शासनकालाव जों गोखा फिथाइ मोनजाबाय ओंखायनो बिथांमोनाबो एनडिएफबिआबो जि गोखा फिथाइ मोनजाया बेखौ माना गैया ओंखायनो आं गुरैयै खावलायो बिथांमोनखौ सशस्त्र संग्रामनि उनाव बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोना जिथु गाब्रनो नागिरजों हाग्रामा बे थेब्लाजों बिथांमोना जाहाथे बे बिटिआर सुक्तियाव समर्थन होनाय इउपिपिएल दोलोहा योगदान होना बयबो ज'ज'यै आवगायलांनांगौ जों बिटिआर सुक्तिखौ सन्मान खालामो जोंनि गोदोनि जिबिलाक सुक्ति जालांबाय बेयाव गोखासो दोङोमोन बिथांमोना नंखाय आन्दलन खालामदोंमोन बिथांमोना खालि गादि लुबैसोला दिनै नोंथांमोना बेफोर शासन बेबस्थानि जुरिते नुनो मोनदों जोंनि ना गामि गफाया उन्नति जादों दिनै रास्ता टु रास्ता गोलैना थाबाय हाजार हाजार मानसि थैलांबाय बिसोरनि 17 बोसोरनि शासनकालाव कुनु रावखौबो बे शहीद परियाल मुंख्लं जालांनाय मानसिफोरखौ खबर लायाखै आरो दिनैनि तारिखआव बेसां मानसि थैबाय बे मानसि सुबुं थैनायफोरखौ बिसोरो सानसेबो रेसपन्ड होदिया बिसोरो बे थैनायखौ जेबोखौनो सानदिया जों अधिकार नागिरनानै संग्राम खालामदोंमोन जोंनि गामि गफायाव थानाय रास्ता मबा न' सोरबा साख्रि बाख्रिनि थाखाय सोरबा एडुकेटेड मानसिया साख्रि बाख्रिनि थाखाय बायदिसिना स्कुल कलेज जोंनि बायला जिला स्कुल कलेजफोराव जों जितु फरायनो मोननाय बेफोर बहुत अभाब दङमोन होननानैनो बेफोर अधिकारखौ बिनायनि थाखायनो जों संग्राम खालामदोंमोन नाथाय दिनै 17 बोसोरनि शासनकालाव हाग्रामाया बेफोरखौ जेबो गुरुत्व होया आं आन्दलन टाइमाव खेबनै जेल जानांदोंमोन गिबियावनो आङो सनखौ बावबाय जोङो गरेस्वर पार्ट आरो रोङिया पार्टनिफ्राय जोङो 22 जन मानसिया जेल जानांदोंमोन बेयाव मोगथां बसुमतारियाबो दंमोन महेश्वर बसुमतारियाबो दंमोन आरो हरखाब नार्जारी बिथां जोंनिनो मुंख्लं जालांनाय आदायाबो दंमोन आरो बिनि उनावनो आरो खेबसे जोङो नै झारखना गामिनिनो आंनि खाथिनिनो गामि बे खेबसे चेयारमेनबो जाबाय बेखौ संसार बर' होनना बुङोमोन बिथाङा दा थैलांबाय रुंसारि जालांबाय बेजों आंजों आरो नेक्स्ट टाइमाव जों जेल जानो गोनां जादोंमोन बे जेल जानाय समाव ओरैबायदि इनाय बिनाय आसाम बेटालियनफोरजों बुजाबाय दा लाइफआ आंनि नोरजिया जाना थाबाय जोङो बे जितु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्राय जितु आन्दलन खालामबोदोंमोन बेयाव जों खेबनै जेल जानांदो आरो जों देहाया बुख्रुब जानानै नोरजिया जानानै थानो गोनां जाबाय नाथाय जों दिनैसिम बे 17 बोसोरनि शासनाव कुनु रेसपन्ड मोनदिया कुनु सन्मानजनक माबा मोनदिया जोंनि गोदोनि गोलैसोना थानाय एक्साबसु आरो पिएफ सारेन्डारफोरखौबो जेबो गुरुत्व होदिया ओंखायनो दिनै जों बिटिआर सुक्तिनि जुरियते मोजां सुशासन मोनगोन होननानै जों अनसायदों आरो जों लोब लोबै बे इउपिपिएल जोंनो आगान सुरनो होननानै जों गासै ओंखारबोखाबाय